UPPLआव थांदों होननानै बिसोरदि UPPLनि जानानै खामानि मावगोन बे नङा। बिसोरो आंनिनो मानसि, बिसोरो आंनि सिआइडिसो। बिटिसिनि दिनैनि राजनितियाव पलिटिकेल पार्टिनि जिथु पजिसन, राजनिति पार्टिनि जिथु पजिसन, बियो BPFआनो एक नाम्बाराव दङ। बे टन्डन खाम्फा थांनायखौ नोंसोर गाब्रायनो नाङा। बियो आंनिनो मानसि, बिसोरो आंनिनो मानसि, आरो बिसोरो UPPLआव थांदों होननानै बिसोरदि UPPLनि जानानै खामानि मावगोन बे नङा। बिसोरो आंनिनो मानसि, बिसोरो आंनि सिआइडिसो। UPPLआव थांदों होननानै बिसोरदि UPPLनि जानानै खामानि मावगोन बे नङा। बिसोरो आंनिनो मानसि, बिसोरो आंनि सिआइडिसो। बिटिसिनि दिनैनि राजनितियाव पलिटिकेल पार्टिनि जिथु पजिसन, राजनिति पार्टिनि जिथु पजिसन, बियो BPFआनो एक नाम्बाराव दङ। बे टन्डन खाम्फा थांनायखौ नोंसोर गाब्रायनो नाङा। बियो आंनिनो मानसि, बिसोरो आंनिनो मानसि, आरो बिसोरो UPPLआव थांदों होननानै बिसोरदि UPPLनि जानानै खामानि मावगोन बे नङा। बिसोरो आंनिनो मानसि, बिसोरो आंनि सिआइडिसो।